हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै जों दा ओंखारलांसिगोन आरो गुवाहाटीनिफ्राय बरपेटासिम। ओमफ्राय नायनोसै देहाया बारा मोजां नङा, जुदि देहाया गाज्रि जाथारोबा बरपेटायाव थालांगोन आरोखि जों ना। थ' लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ। ओंखारलांसिगोन जोंहा नै चलो रुको वहाँ पे रुको बोरै बोरै लांनांगौ जोंहा थैगोनसो नै बेगा थांसिगोन आमिनगाव बाय बाय होनसै लिफ गाखोलांसै फिसाया थांबाय र मालाबानो बे थुलाय लिफखौथ' ओरै डेन्जार मोजांखा रुमफोरा साफाखा आरोखि नोगोरनो मोजां मोनदों। आसामनि माबा नालाय गेस्ट हाउस नालाय ओंखायनो मोजां आरोना। थांसै लिफआव मालाथो जा बुरजा जाबाय। खावस्रुस्रु खानायखौ खानाखै दं थांनोसै लोगोफोर थांनो ओंखारबाय नै जोङो थांसिगोन आरोखि ना। गारियाबो फैबाय नै बैनो गारिया आंना बै गुफुरा बोराया गाखोगासिनो दङ। ओमफ्राय बिनिफ्राय मा जायो नायनोसै। देहा बारा मोजां नङा फिसालानाबो आंनाबो, ओंखायनो मैयाहाय थांनो गोनांमोन जोङो थाङासै जोङो। सोदो बेयावनो ना बै औ बेयावनो सोनांगोनथ' र'। साबियानो लाना थांफानोसै नामा रुम साबिया? बेरायनो फैदों जोंहा नै आइमोननाव। मैनाखौ काटेंखौ दोनलांसै बरपेटा बाजिगाव ना बाजिगाव बरपेटा बाजिगावआव मैनाखौ गालांसिगोन आरो ओमफ्राय जोंहा थांसै आरोखि ना। ओमफ्राय आइमोननाव बेरायनो फैदों। बिराद बोसोर जाबायमोन। खय बोसोरसो जाखोथाय 11 बोसोर जाबाय आयै 11 बोसोर जाबाय। औ जों फैया 11 बोसोर जाबाय। ओमफ्राय दिनै हाबलांबाय आरोखि ना। ओमफ्राय बेरायनो फैबाय आइमोननाव नै मागोबो जानोसै जाजोबाखै कमप्लिट। बै मोनसेयासो मैना मोननिया, बे मैना बिमादैमोननि बियो मैना बिमादैमोननि न'आ। फिसाला गाइखेर जागासिनो। सिमिना नाहरनाय लाजिनाया नालाय जा लाजिखायो गथ'फ्रा। बरपेटानि मानसिफ्रा इमान लाजियो आरोना। बरपेटानि बाजिगावनि मानसिफ्रा बिराद लाजियो थारमाने। जोंना क'क्राझारना लाजियालै, लाजिथारा क'क्राझारना लाजिथारा जोंना। नैबे सासे ओमफ्राय नैबे सासे बिसोरो साथाम बिब' बिनानाव। र' दायोहाय साथामखौबो खेबनि र' फट'आनो गैखाथारा लाजिनायानो। नाहर ओरै नाहरनाय नाहरा बे नाहरा नालाय लाजिनायानो एखे ना साथामबो मानसिफ्रा। र' दा साथामखौबो ज' फट' खेबगोन र' आं। जादों लोंदोंबा खुसिथार। गोथाव नानि गोथाव जा किउटखा गथ'आ। गोथाव ना? सैमायाबो नेफाबाय थालाय लायो नै जोंना एक्टरा। ओमफ्राय दे बाबा नोंहाबो जादो हनै दिदिमोना जाबाय। जाबावला बेहाबो दमासिनि नै बेरायनो फैनाया। दमासिनि मालाय जोंथिंथ' बिदि सौरायखौनो बांद्राय एवलाबाया। आइया बिराद बोसोरजोंसो नुबाय, बिराद बोसोरजोंसो नुलायफिनबाय होनदां। 11 बोसोर फैबाथाय लाखिजानो गिखायो आं ओंखायनो दमासि स्टार्ट जाबाय नालाय। ओमफ्राय माबाया मा होनो बिदिखौ एन्थाब होनो नामा?
माबा माइब्रा गोसोमनि आरोना जाहाथ' देनो रोंखाया नालाय नै खाथेङा ड्रेस चेन्ज खालामबाय खाथेङा ड्रेस चेन्ज खालामना फैबायनो खाथेंखौ गालांसै बेखौ खामानि गैया हिनजावानो गोबाबाय थायो गुवाहाटिनिफ्रायबा खयबारबा गोबाबाय दाख्लै क'क्राझारनिफ्राय फैनायावबो खयबारबा गोबाबाय ओंखायनो गालांसै बेखौ लांफाला जोङो खाथेंखौ बिब' बिनानाव साथाम मैनामोनहा एखेखा ओंखाम संनो रोंना रोङा जोंना नानिया ओंखाम संनो रोङोनो खोन्थालाय नानि रोंगौ ओंखाम संनो दे बुंदो लाजिबाय दाना नों स्कुलाव थांबाय माबे आं बुजियासैनो ओंखाम संनो रोङोनो नानिया ओंखायनो सोंफिनदोंमोन आं लाजिबाय थांदोसो होनबावदोंमोन फुङावनो थांबा लोगो मोनदों जोंना खाथेङा ओंख्रि संनो नागिरबाय मैयासो फैदों मैना बिबाजै जायोना मैना मोनहा बिबाजै जायो औ आंनि बिजावजालि जाबाय मैना बिबाजै नालाय ओमफ्राय बे आइमोननाव फैबाय आरोखि ना मैना मोननि आयं गिदिर जायोना आयंमोननाव मैना मोननि आयंमोननाव मैना होनबा मानसिफ्रा मोनथिया दा रमायनासो होनजोबो रमायना मोननि आइया लाजिनो लाबावबाय रमायना मोननि आयंमोननाव फैदों बेरायनो थांफिनसै ओंखारखाबाय आंथ' रेडिखा ड्रेसल' चेन्ज खालामनांगौ मा नोंसाया दे आइ दे नोंसाया दे हामा दे नाप्पाय दे जागोन हनै खुदिया मावदों नो आबौआ मेथाइ लाबोखाबायमोन ना ओइ हामा बुजागोन जाबायदि लानांगौ जि खाथियाव हारावराव लाबावबाय आंखौ जाखांबाय जोंहाथ' बिदिनो लेट जायो नोगोनो कारिगाव मोनफैबाय लोगोफोर कारिगाव नायला बास' दं खमला थमला जालांसै बा खमला जालांसैलै आयै खमला नै आबैनाव खमला बिद' आबैनाव लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै मोनाबायबो बेनिखायनो ओमफ्राय थेंक इउ लोगोफोर आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल